खाना तो वो हम हाइके चुनो कासुई तुमका जों और केबुनो बुया तो गेबले जों तो दिन लामोसि थां दङ चुनो तांनि कासुनो ना नागि चुनो जिनि जिरि दिब्रासर मानथाने तो रिया चुनो कासुई तो हाइके हा चुनो तक चिंता म खाइका चिंता म जाया तो चुनो हाइके कासुई तो बरक जिरि गुरु मंगो सिग्रै हाइके चुनो ता गुरु दा थांना रिया इबेन थानि हिमि तो मसे हाइने कासु बायने नो बय हिचाने ता गुरु दा गुतुला सिरलिया माइगन कासुई तो काथुनो चुनो गुरु दा गुतुला रिया बरक पाइसा को नाय माथा को फाइनो ताम खागो बरक दा चुनो डिटेंशन के मत थांनाय जौ के तावनि बागै थांनाय चुनो जों और कुनु तामनै कुनु ब्रनो बखायमा गरै जों थिंतो जों नर जाजा जों और कुनु जि गरै जों हासार जि हिम दङ के चुनो कासुनि ता के कासुई तो नै रुओ आंखाय जों सबै रोमानिक स्क्रिप्ट नांगौ जों बेंगली स्क्रिप्ट नो सेलेंगो नै सामाया बेंगली स्क्रिप्ट को नांगौ तामनै गांखाय बेंगली स्क्रिप्ट नो जों कुनु दिनो सेलेंगो बा जों साजाकिया आपिरो साया तामनै गांखाय जे टिकसरो रोमानिक स्क्रिप्ट बाय सिगांखाय अनेक जाव रुमदि एप्लिकेशन इनदे परे थाने इनदे गोबांमा जेरै रोमानिक स्क्रिप्ट बाय सिगांखाय जों बेलै सुजुग सुबिदा अंगो सेनमानो आपनि बागै जों रोमानिक स्क्रिप्ट नांगौ संखा जिनि कक ब्रकनो जों जेसेबां रोमान स्क्रिप्ट जों नांगौ तांनि हिंगांके जों माने नुबै दंगो स्कुल लगो कलेज लगो जों बेंगली स्क्रिप्ट सिना थांगांके मैक्सिमाम डिप्रेशन 100 आउट ऑफ जों 80 एबा स्टूडेंट नो जों जालो क्लायो तांनि हिंगांके जों कक ब्रकनो बेलाय माने ता फुंजागो ते सरकार टे किसे इम्प्लीमेंट खायनाय तुम देवनागरी अथवा बेंगली बायबाफोराव खायनाय दं फियाबा जों आमनो बसिया तांनि हिंगांके डिप्रेसराव देवनागरी और बेंगली बायसिना थांगांके गोबां मसं जों जालासै मानुगो ती माने चिनि बागै बेलायखे आमो फ्यूचर जों चिन लैंग्वेज न जों जदि बिसकांगा उतलांना हिंगांके जों आमो बाय जों तनांगि माइया तांनि हिंगांके चिन जों बेंगली चिन डिप्रेसरनि बागै माने आमो जों वानसुगो जे बेंगली बायताव जे इम्प्लीमेंट खायनाय दं मानि अथवा देवनागरी जे खायनाय दं ना आबो जोंनो कायसे तलाव सगलै तो नाय माहाय जों वानसु फियाबा डिप्रेसर जों नायखाय जों रिसार्च खायि जों नुबै मांखा जे रोमान स्क्रिप्ट हिंगांके चिनि बागै इजी वे जों आमो बाय हिंगांके जों दाखि माने सोलोंतगो एबा जों सैतानि कुनु जों दालनु गैया आमोनि बागैनो जों दिनि चबाव मान नखरका दिनि तामनि बागै गोरोंसा जागा खलायवैनो र आगो प्लाकिटिंग आरो र बाके बेरायनो र अब हाके प्रोटेस्ट खालामनो नांखा तांनि हिंगांके नायदि जों चिनि मान थायनो सानना थांनो नाय मानि फियाबा जोंनो बर' कासु त्रिपुरा गभर्नमेन्ट जोंनो कासु त्रिपुरा पुलिस जोंनो कासु फियाबा जों कायसे जागाबो जों बथागि दंगला तांनि हिंगांके चिनि मान थाय सानना थांगा हिंगांके गोबां जों दालासिनि जों खायमानो फियाबा जों किरियावै बिसकांगो फानथनै जों बिसकांगो मागकनाय हायाके चिनि थिनां एबा चिनि लैंग्वेज बिसकांनि सालो अनेक जों दालुकलायनाय हिनि जों खाखलायो अच्छा तिनी और कासका बदनो गोरों थाम जागा कासका ते अन्य जागा रगो रमित लांजा खानके ते अन्य जागा कासने कोदा मर तो तंवान समत तो तंखा न आमोनि परे जों नेक्स्ट स्टेप तावनि जों सालायनाय तावबो जों कनफार्म नियाखौ हामबाय